इलिसा बर'खौ नायग्रा मानसिफोरा बापरे बाप बिराद मानसि दे Welcome to TV Vlog Channel. जों दंफैयो दा सिमलायाव इलिसा बर'खौ नायनो फैदों लोगोफोर इलिसा बर' सिमलानि मेला बिराद डेन्जारेस मेला जादों नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम हेभि पुरा मानसियानो मानसि बुंजोबगोन दा दसे उनाव नाय लोगोफोर पुरा दखानफोरा जायगा गैया नाय पुरा मानसि लोगोफोर बेयाव जानोसै एबार पपकर्न बेसे 20 टाका नाय लोगोफोर बिराद हेभि दखान बेयाव जों जानोसै आरो पपकर्न 20 टाका राजधानी एक्सप्रेस Berawan dulu kebor, kita akan bayu. Berat motor dulu kebor. Ini last Ilisa Borok naik. Pura houseful. Berat mansul logofor, saya gaya nih. Ini mansul, pura Ilisa Borok naik rapera. Ilisa Borok naik rawan sih berapa? Berapa? Berat mansul deh. Manusia masuk. Burung lagi kan? Ilisa Bor'नि मेथाइ खोनासंनो थाखाय माबायदि मानसि फैदो दसे उनावनो रोजाबसिगोन लोगोफोर हाउसफुल हाउसफुल नोंथांमोनाबो खोनासंलांदो दसे उनावनो मेथाइखौ होमबाबो दिनै खनगोन आरोना
मासुमि बसुमतारी कक्लाबारि मौसुमि बसुमतारी मेथाइ खनगिरि हेलो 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 खुलुमबाय बिराद मानसि लोगोफोर कक्लाबारिनि मौसुमि नायग्राफोरा नायदो माबायदि सिमला बाजार बाक्सा डिस्ट्रिक्ट सटु भाई सटु दे बिराद गोसो होना नायदो बाब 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 मानसिखौ बुंनांगोनलै ना